Hello logofer, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां दं लोगोफोर. So लोगोफोर दामानि माने भिडिअखौनो होनो हाथ'राखैमोन ना बुहुद गोबाव जाबायमोन आरोना मानो होनब्ला बानायनो गोसो गैलामोन ओमफ्राय दिनैनि दिना बुहुद खुसिनि दिन आरोना मानो होनब्ला दिनै आंना बेटानिया 3 years complete दिनै बेनि बार्थडे दं आरोना बेनि बार्थडेखौनो दिनै जों न'नि एसे फिसा सेलेब्रेट खालामनो सानना लाबाय आरोना ओमफ्राय दायो टाइमा अलमस्ट 4 बाजिबायानो थ' ओमफ्राय दा केकखौबो दाबो लायथ'वाखै ओमफ्य अखाबो बिराद हागासिनो दं आरोना बाहेरायाव लायनो हागोन लोगोफोरनि एकदम अखा हागासिनो दङ ओमफ्राय दा केकखौ लायनो थाखाय आङो रुमैखौ लिंहरबाय फन खालामनानै गारिजों लाना फैनोसै आरोना मानो होनब्ला बाइकजोंथ' थांनो हाखालानो स' माने खौनो एसे मेम'रि हिसाबै दोननोसै होननानै खालामनाय जाबाय आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय स' नायलांबाय थानो लोगोफोर दायो आं केक लायनो थांसै आरोना स' लोगोफोर फाइनालि दा जों थांगासिनो दं आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय अखायाबो बिराद हागासिनो दं गारनायनि नामानो लाया नै नायनो हागोन लोगोफोर थ' नायलांबाय थादो बिदि दङ गुमै स' बेखौ लिंहरबाय आरो आङो माने बाइकजों थांनो हानाय नङा अखायाबो गारासै नालाय दिनै सानसे जाबाय एकदम रे हागासिनो दं आरो ओमफ्राय लिंबाय आं बेखौ थांनो होननानै स' दा सानसे थांगासिनो दं आरोना लाना फैनोसै बेनि उनाव नायलांबाय थादो आरो नोंथांमोना स' गाइस फाइनालि दा नै केकआथ' अलरेडि रेडि जाखाबायानो आरोना ओमफ्राय दा केकनि सायाव माने नाम लिरगासिनो दं आरो माने इसोर नामखौ लिरना दोनथ'वाखैमोन मालिकआ फैबासो लिरगोन होननानै मानो होनबा उल्था लिरबाथ' जानाय नङाना बेनिखायनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा लिरगासिनो दं नायलांबाय थादो एकदम बरियानो आरोना ओमफ्राय केकखौ बोरै नांदों नोंथांमोना अननानै कमेन्टआव खिथाहरदो एकदम मोजां नांदोंबा अननानै इम'जि लाभ इम'जि मोनसे हरबानो जाबाय आरो लोगोफोर स' नायलांबाय थादो दायो नै लिरखांबाय आरोना नायदो नै लोगोफोर आंना बेटानि नामा रियान आरो लोगोफोर नायनो हागोन ओमफ्राय दा 3 बोसोर जाबाय नालाय ओमफ्राय 3 बोसोरनि माने 3 नाम्बारनि मोनसे माने ममखौ लाबाय आरोना बेयाव होनानै सावसिगोन आरो दिनै पिंक आरोना लोगोफोर स' लोगोफोर फाइनालि बेयाव लाबाय आरोना बम सम बायदिसिना लाबाय ओमफ्राय अखायाथ' गारनायनि नामावनो लाया नै एकदम हागासिनो दं नायलांबाय थादो आरोना स' लोगोफोर फाइनालि आं दा केकखौ लाखांबाय आरोना लानानै ओमफ्राय बायदिसिना मा नांगौ सब लाखाजोब्बायानो डेक'रेसन खालामनो आरो जास्ट सिम्पोल आरोना ओमफ्राय माने केकखौथ' जों हरावसो हाखागोन नालाय बेनिखायनो बारा थाब खालामाखै आरोना ओमफ्राय दा थाङै बिदिनो 6थासो जाहैसिगोन आरो बे ओमफ्राय बेनि उनाव हानोसै आरोना स' ओमफ्राय डेक'रेसनबो खालामहैबावनांगौसो थांनानै ओमफ्राय दा केकखौ नै आङो इयाव थिखोना लाबाय आरोना लोगोफोर कार्टुनाव पेकिं खालामनानै आं जिरायनाय जायगायावनो बहायना लाबाय आरोना ओमफ्राय बाखि सामाना नैयाव दोनबाय आङो बायदिसिना लाबाय पार्टि बम लाबाय स्प्रे लाबाय बिदिनो केन्डेल बायदिसिना लानानै बार्थडेआव मा नांगौ सब लाजोब्बाय आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था ओरैनोथ' भिडिअ खालामनो गोसो गैयामोन अब्लाबो माने मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै खालामनाय जाबाय आरोना स' नोंथांमोना नायना होबानो जाबाय आरोना लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै बार्थडे जाग्राफ्रा वा यं बयबो आरोना स' लोगोफोर फाइनालि दायो नै अलमस्ट डेक'रेसना कमप्लिट जाबायानो आरोना स' बेनो आरो जास्ट सिम्पोल ओमफ्राय दा खालामखांबाय बिदिनो दसेनि उनाव हासिगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर No, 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 no.
guys, ये मेरा दोस्त है और ये भी मेरा दोस्त है और मेरा बॉयफ्रेंड का है स' लोगोफोर दायो केक जाखांबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो जानाय स' लोगोफोर फाइनालि दा केक सेक हाखांजोब्बाय हाखांजोबनानै दा ओंखाम जानाया सुरु जाबाय आरोना लोगोफोर नै बयबो जागासिनो दङ ओमफ्राय नै जायफोर जागासिनो जों बार्थडे बयानो लिरदोंमोन आरोना लोगोफोर लोगोफोर दानि भिडिअ एसेबांनोमोन स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' दिनैनि भिडिअ बाय बाय